गुड मर्निं गाइस। दिनैनि भिडिअआव बिश्वजित दैमारि भार्सेस हाग्रामा महिलारि बेनि सोमोन्दै सावरायगोन। बेनिफ्राय गोबां आंनि भिउवार्स बिथांमोना बिजेपिखौ हाग्रामा महिलारियानो सोफैग्रोदों होननानै बुंदों। बिटिसिआव एलायन्सखौ बिथांमोनानो खालामग्रोदों होननानै। दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लियार होगोन जे बिजेपिखौ बिटिसिआव प्रमद बर'आ सोफैजेना ना हाग्रामा महिलारिया सोफैजेना बिनि सोमोन्दै सावरायगोन। बिनि सिगां नैबे गसाइगाव थुरसिबिलाव जानाय मोनसे माइनर बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ मोजाङै सावरायगोन। दा बेखौथ' बयबो डिमान्ड खालामदों फासि होनो होननानै, नाथाय जाय जों ट्राइबेलफोरनि सायाव मोनसे बिराद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय, जिनाहारि खालामजासे जानानै न'खरनि सासे फंबाय गथ'आ बेखौ थदबिद लानो थांनायाव बुथार जाग्लिबावबाय, बेखौनो फासि होआखै। अब्ला नैबे उन्दैफोरखौ खालामनाय जे जिनाहारि जाथाय मुगैथाव, बेनि सायाव कर्टआ मा बिजिरगोन, सरकारा मा आखायाव लागोन, बेखौसो जों नेनानै थानांगौ जायो। नाथाय बैखौ फासि होआखिसै, जोंहा मोनसे साननाय दङ, बेखौनो फासि होआखैबा नैबेखौ मालाय मा होननाय? होमबा जोंनि सायाव इनजास्टिस खालामबाय थायो नामा सरकारा? बेखौसो जों सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। जोबोद दुखु गोनां, गसाइगावआव माइनर गथ'फोरखौ जिबादि 16 इयार्स 13 इयार्सनि गथ' 9, 10आव फरायनाय, बेखौ जेबादि जमायै जिनाहारि खालामदों, बे जोबोद दुखुनांथाव लाजिथाव जाथाय। बे खनसेल' नङा, जों ट्राइबेलफोरनि बर'फोरनि सायाव माखासे थांनाय समनिफ्रायनो लागातार बे मोनसे एखे हाम्प्रदायनि एखे कमिउनिटिनि बे मुस्लिम कमिउनिटिनि सुबुंफ्रा जोंनि सायाव अयथासार खालामगासिनो दं। बेखौ जों नुबोगासिनो दङ, जों सानहरबानो नुयो बहा जाबोदों, बुंफिननांगौनि खोथा गैया। दा आं मोनसे बाथ्राखौ सानदों, जोंनि लाइफआ जुदि जोंनो बे सम्प्रदायनि बे कमिउनिटिनि सुबुंफोरजों नैबे एरि लाग्रा गोलावजों क'क्राझार बादियावनो जोङो बेबादि खालामजाबायबा, मा दंबावो जोंहालाय? मा स्टेटास दंबावो? बहा थाखो बर'नि आफादफ्रालाय? गंफा लाफिनजोबनांसिगौ। बेबादि गैयियावनो नारसिननो बोलो मोन्दों। आरो जुदि सरकारा बे गंफाखौ जुदि एलाउ खालामाब्ला, जोंहाथ' दाहाल थुंग्रि होखायो एबसुन सिम्बला, लानानै बेरायनो मोननाय पारमिसन लानांगौ। बेसिबां सोनारनोब्रा आयेननि सायावलाय? आयेननि सायाव सोनारै नस्थ' जाग्रोजोबलायो। ओंखायनो हख्लायनांगौ। थैनाया थैखायो खेबसेया, ओंखायनो जा हगार था हगार, नोंजोंलाय मा खस्थ' होजानो। दा आंनि थिंकिंआ बेसो, थांनाय 2012 बे लागालागि समनि खोथाखौथ' नोंथांमोना मिथिखागौ। मोनसे हारियारि दाङाबाजि जादोंमोन। बेयाव बिथांमोनाबो जोंखौ खिन्थु जोंखौ अनेक आलाय हाफाय बुथारनाय मानाय खालामदों। बिथांमोनाबो मुस्लिमफ्राबो, बिनिफ्राय जोंनाबो न'ना सावलायलायनाय जादों। दा बेवहाय बे खिथेरखौ होखारनो थाखायनो बिथांमोना माखासे गावसिनि हाम्प्रदायिक खोथा सोलिदों नामा सिङाव, मिउचुवेल माखासे सावरायलायनाय, जेराव मोनो बेयावनो हाराहास्ति खालामनांगौ होननानै बिथांमोना बे सम्प्रदायनि सुबुंफ्रा, मुस्लिम सम्प्रदायनि सुबुंफ्रा बेबादि खालामगासिनो दं। गासिबो गाज्रि जोब बेखौ बुङाखै आं, नाथाय बिसिनि माखासे साल थायो, माखासेया मोजां थायो, थिंकिंआ मोजां, नाथाय अनेक बेबादि खालामजानायखौ नुनानै जों सहाय हालाना। जेब्ला 2020आवहाय बिटिआर सुक्ति जायो, बिनि सिगां बिथांमोना सानबाय थादोंब्लाबो, मुस्लिम सम्प्रदायनि सुबुंफ्रा सानबाय थादोंब्लाबो मावनो हायाखै। मानोना ओरै लाग्राफ्रा गथायथ'वाखैमोन नालाय। आरो बे समाव हाग्रामा महिलारियाबो बिटिसि ओनसोलाव गां गोरायै रायजो खुंनानै दं। ओरै आसाम बर'फोरखौ बेंग्रा हिसाबै जोंहा ओरै लाग्रा आदामोन दं। साननानै थादोंबाबो 12नि ओरै गोजौआवहाय बिसोर मावनो हायाखैमोन। नाथाय जेब्ला 2020आव ओरैखौ गथायजोबो, आरो हाग्रामा महिलारिनि सरकाराबो गैला, आरो बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ जों जेबो सोमावसारला होननानै जेला गारनानै फैयो गावनि स्टेटास, गावनि गोहोखौ दिल्लीयाव, अब्ला बिथांमोना बारज'बाय। दिनै सानफा एफा बारा जाबोबाय। जोंनि ट्राइबेलफोरखौ जोंनि जायगा उथुमाय, क'क्राझाराव बर'नि उथुमाय, क'क्राझारावनो जोंखौ बिदि खालामबाय।
जानाय नंला रायजो राजाफोर सेंग्राफोर खाथि खालानि बे सम्प्रदायनि सुबुंफोरखौ होफिनजोबनांसिगौ लागायजोब मोनबानो लागाय ना मा सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरलाय। दा बेजों लोगोसे जोंहा बिस्वजित दैमारि आरो हाग्रामा महिलारि बिटिसिआव सिफ जानायनि खेथ्रआव नारा नाथा दावहा लुबैनायाथ' सोरथो लुबैया गादिखौ बयबो लुबैखायो। दा बिक्रम दैमारि आदाया मा बुंदों बेखौ एसे नायग्रोदो। बिटिसिआव बिजेपिखौ लाबोग्राया मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आरो दिनै हासार होग्राया मानगोनां बिस्वजित दैमारि सार। दिनै बे बिजेपिजोंनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिखायाव बोरला थिरजों गावजानाय बायदि दिनै बिथाङा गावख्लायनानै जोखोम खालामजाबाय। प्रमद बर'आ सोफैदों बिस्वजित दैमारिया हासार होनानै ग्लाब ग्लाब फेहेरदों बिटिसिआव क्लियार जाबाय नङा होमबा रायजो राजाफोर आंनि भिउवार्स नोंथांमोन सोरबा सोरबाया सोंदोंमोन नालाय आंनि भिउवार्स बिथांमोना हाग्रामा महिलारियासो बिटिसिआव बिजेपिखौ लाबोदों एलायन्सआव जागोरदों आसामाव एलायन्स जादों खार'ना जाहैबाय बै समाव बहुद बुरजा 13 जन 14 जनसो एमएलए हाग्रामा महिलारिनि आखायाव दंमोन बेनिखायनो आसामाव एलायन्स सरखार दानानै बिटिसिनिफ्राय 3 केबिनेट रेंकनि मन्थ्रि मोनगुलायनो हादों बै समाव क'आलिसन गभर्नमेन्टनि अपरचुनिटिखौ हाग्रामा महिलारिया लानो हादों बै समाव प्रमिला रानी ब्रह्म चन्दन ब्रह्म रिहन दैमारि 3 केबिनेट मिनिस्टार नाथाय बिटिसिआव मालाबाबो बिजेपिखौ कमप्रमाइस खालामाखै हाबनो होआखै हाग्रामा महिलारिया हारसिङैनो सासन खालामदों खुंदों बेनि एग्जाम्पल हिसाबै दिनैनि समाव एमजिएन रेगानि बिसिडिसिआव स्किम सफैबाबो बिजेपिजों बाहाग मोननै सियार गंब्रै सफैबाबो गंनै राननांगौ बिजेपिजों सलार गंनै सफैबाबो बिजेपिनो मोनसे इउपिपिएलनो मोनसे लानांगौ जायो दिनैनि बिसिडिसि अफिसाव बे थासारि नाथाय बै समाव जायखि जिखि सफैया मानो बिजेपिनि मानसिफ्रानो मोनोमोन राननांगौ गैयामोन क्लियार। दा नोंथांमोना बेनि सायाव मा साननाय दं कमेन्ट हरबावनो हागोन भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय नेक्स्टआव मोजाङै सावरायफिनसिगोन स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।